Hello guys, जोंनि बर' हारिनि दैमा दै आदाबा जोंनि फंबाय बिनानावमोन लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुं प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सेराप चेनेल लोगोफोर हराथ' जाबोहांबाय आरो हरनि 9टा जाहांसिगोन आरो 9 मिनिट जोङो न'नि लाइटखौ बन्द खालामनानै बाहेरायाव ओंखारनानै टर्च लाइट आरो मबाइलनि फ्लाश लाइट आरो बिनि गेजेरावहाय जेवारि बाथि ममबाथि लगायनायनि सम जाहांसिगोन जोंनि भारत हादरनि प्रधान मन्त्रि एबा प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया नरेन्द्र मदिनि बोसोनखौ फालिनायनि सम जाबोहांबाय जिखियानो हक लोगोफोर सासे दैथुन बसुमतारी मुंनि नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि बङाइगावनि माने दांथलनि सासे मानसि आंनाव दाख्लैबावै मदद बिदोंमोन बाट आं बे मददखौ होनो थाखायनो आङो उदालगुरिनि सासे आबसुनि बिबाननाव आं बिबानगिरिनाव आं हरदोंमोन बाट आं बिथांनि नामखौ दायो बुंथ'ला बाट बिथाङा जेबो केयार खालामासै अके स' बेयावहाय आङो गोबां मदद सोर सिनायबावनो जा आं बेखौ सिनायदोंमोन आरोना सिनायना दंमोन नालाय आं बेखौ लोगो मोनखाबायमोन सिगां सारिदुवारावहाय जेब्ला एबसुनि मोनसे प्रग्राम जादोंमोन बेवहाय लोगो मोनदोंमोन बाट बिथाङा आं बेखौ बिथांखौ दायो बुंब्ला बिथाङा दुखु मोनगोन बाट आं बेखौ बुंला दायो ओमफ्राय बिनि गेजेराव आङो मा खालामनो नङा होमबा दायो बिथाङा जुदि मददखौनो होनो हायाब्ला डिस्ट्रिक्टनि जानानै डिस्ट्रिक्टनि बिबानगिरि जानानै जुदि होमबा सोर मदद होबावगोन नङा होमबा आङो हाजिरा मुजिरासो मावलामायमोन दा लकडाउननि थाखायनो आङो दा जेरावबो ओंखारनो हायासै सरकाराबो स' बे बिथाङा माने 1 नं साबखाथियाव दं होनना बुंदों उदालगुरिनि ओमफ्राय मिसन एलपि स्कुल खाथियाव दं होनना बुंदोंमोन दा आं डिटेल्सखौबो हरजोब्बाय कन्टेक्ट नाम्बारखौबो हरजोब्बाय बिथाङा भिडिअ बानायलायना हरबाय बे भिडिअखौबो हरबाय बाट मदद होआसै बाट आं मा खालामबाय बिथाङा आंनाव बारे बारे कल खालामहरबाय थाबाय आं मा खालामहरनो हानो जुदि आं फैसा ट्रान्सफार खालामहरबाबो बिनियाव एकाउन्ट नाम्बार गैया बाट बिनो माइरंसो नांगौ जानाय लोंनाय नांगौ स' बे खेत्रआव आङो मा खालामबाय दिनै फुङावहाय आङो रन्जित नार्जारी सारनो जाय डिस्ट्रिक्टनिनो सेक्रेटारि बिथाङा ओमफ्राय बिथांनो आं कल खालामना खोन्थाहरबाय बिथांनो आंनि माखासे सिटुएसन बिथांनि जाय मदद बिनाय बे भिडिअखौबो हरबाय आङो बिथाङा गोख्रैनो ओरैबायदि खामानि मोजां मावबाय बिथाङा दायो दैथुन बे बसुमतारीनो मदद हरबाय माइरं हैबाय जानाय दालि हैबाय थाव बायदिसिना हैबाय गोबां बुस्थु हैबाय बे मानसिया गोबां खुसि दायो माने जानाय लोंनाय गैथ'लामोन मानसिया बेसेरा फरायनाय नङा मानसिफोरा बुङो रायजो राजाफ्रा जोंनि बर'फोरा आसामावनो माव गोजान जायगायाव दा थां गोजान जायगायाव मा मोनहैयो आसामावनो गोबां मावना जानो रोङोब्ला बेयावनो मोनजायो होननानै बेबायदिनो थिग बे दैथुन बसुमतारीया बेखौ साननानैनो आसामाव मावबानो मोनो मावनानै जाब्लानो मोनो होननानै बेखौ साननानैनो उदालगुरियाव बियो हाजिरा मावनानै बियो रुम भारा मावनानै थायोमोन मिथिबायना स' बे हिसाबै बेयो दा प्रब्लेम जाबाय स्टाक जाबाय लकडाउन जाबाय दा जानाय लोंनाय बहा मोनबावगोन रां रुफा हाजिरा मावनाय मानसि नङा होमबा स' बे खेत्रआव बे फासिना थाबाय स' बेनो मदद नांगौमोन बै मददखौ आं सासे मानसिनाव बिदोंमोन बे बिथाङा होआसै बेबो डिस्ट्रिक्टनि बिबानमोन बाट नैबे रन्जित नार्जारी सारा बेबो डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारियानो बिथाङा मदद होबाय आरो बिराद गोजोननाय मोनबाय आं बिथांनि मदद होनायखौ खुलुमनाय जासिबाय सार माखासे भिडिअ क्लिप्स देखायनि नोंथांमोना नायग्रोदो आंनो सोरबा थाव संख्रि बानलु दालि आलु सामब्राम बायदिसिना होफैदों आरो बायदि सारमोन नोंसिनिसिम मोनसे आर'ज गाबनाय थाबाय आं दा गरिब मानसि आं मा खालामनो जेरैबो फासायनानै थाबाय आङो दा आं जेबो उफाय गैयिनि थाखायनो लकडाउन जानायनि थाखायनो आं जेरावबो ओंखारनो हायासै बिनि थाखायनो आं नोंसिनावहाय मोनसे खावलायनाय थाबाय आरो नोंथांनिसिम गोजोनथोंसै थ' नोंथांमोना नुनो मोनबाय बे भिडिअखौ बेबायदिनो गोबां माने गोसोआ गोजोननाय मोनो जुदि सोरबाफोर जुदि रिक्वेस्ट खालामनाय मदद बिनायाव जुदि मदद होयोब्ला दा बेहाबो खुसि आरो मदद होग्रायाबो खुसि आरो आंबो खुसि जिखायानो हक माखासे मानसिफ्रा आंखौ सोंदों कि बे भाइरासखौ सोखानायनि थाखाय माखासे मेडिसिन ओंखारबाय नामा दा दहायबो आं मोनसे लाइभ होदोंमोन प्रकाश नार्जारी चेनेलावहाय थ' बेयाव सोंदोंमोन लोगोफोर दासिबांहाय बिदिथ' ओंखाराखै बेखौ किउर खालामनो हानाय दासिबो ओंखाराखै बाट मैयाहाय आङो इन्डिया टुडे निउस चेनेलाव नुदोंमोन कि आमेरिकायाव सासे मानसिया माने बिसिनि मोनसे लेबा बेवहाय माने पिट ग' भेक्सिन होननाय मोनसे मुंनि मोनसे बेखौ प्रडिउस खालामदोंमोन आरो बेखौ दायो 100टा मावजिनियाव बेखौ माने टेस्ट खालामनाय जादोंमोन बाट दासिबांहाय बे टेस्ट खालामनाय रिजाल्टखौ मोजाङैनो मोनदों बाट मानसिनियावहाय मा जागोन बेखौ मिथिनो हाया दासिमबो सरकारा बेखौ एप्रुभ होथ'वाखै स' बेखौ नेगासिनो दङ दासिबांहाय 35निबो बारा गोबां कम्पानिस गिदिर 35निबो बारा गोबां गिदिर कम्पानिस आरो एकाडेमिक इनस्टिटिउसनफ्राबो बेखौ बे मेडिसिनखौ नागिरनायावनो खारगासिनो दङ बिराद
माने नोजोर होगासिनो दं माबोरै फाहामनो हागोन माबोरै मानो हागोन बेखौ कम्पिटिसन जालायगासिनो दं दिरुनगासिनो दं मिथिबायना लोगोफोर स' बेयावहाय रावबो टेनसन गैयै बायदि जिरायना थायाखै गासिबो मानसिफोरा बेयावहाय नोजोर होगासिनो दङ होसोगासिनो दं माबोरै फाहामनो हागोन फुरा बुहुमखौ बोरै बासायनो हागोन आरो बिसोरबो मानि थाखाय खारदों बेखौ फाहामनो हायोब्ला बिथांमोनहा जाहाथे बिनिफ्रायबो इक'नमिक्स रां रुफा बेवहाय फाइनेन्स बिसोरो आरजिनो हागोन मिथिबायना स' गोबां टेकनिक दङ आरो बिनि गेजेराव बिसोरबो ओरैनो खामानि होसोआखै दिनै राते आरो बिनि गेजेराव सरकाराथ' सरकार मावखागोनानो सरकारनि बारै बाट बै प्राइभेट कम्पानिफोरनि होसोनाया बेबायदि आरोना बिनि गेजेरावहाय माखासे जोंनि इन्डियायावबो टेस्टिं किट दिरुनबाय बिसोर टेस्टिं किट दिरुननायाबो गोबां मोजां दायो बेखौ बाहायगासिनो दं बिनि थाखायनो थाबैनो हमनो हागासिनो दं माखासे पजिटिभ माखासे नेगेटिभ मिथिबायना स' जाबोगासिनो दं टेकनिकेल बारायबोगासिनो दं डेभेलप जाबोगासिनो दं बिनि सायावहाय आरो बांबाय थागोन बेल' नङा स' दानियाबो आङो दिनैनि आसामनि माखासे बाथ्रा आरो बिनि गेजेरावहाय भारतनि माखासे बाथ्रा आरो वर्ल्डनि माखासे बाथ्रा आं बेखौ खोन्थानो लोगोफोर जोंनि आसामाव दासिमबो 10टा डिस्ट्रिक्टआनो आरो बिनि गेजेरावहाय गासैनि मैया आं जेसेबांखिनि खोन्थादोंमोन बे सेमानो ओमफ्राय बाट मोनसेल' डिस्ट्रिक्टआव बारायदों सासे बे जाबाय कासार जरहाटआव 8आनो कामरुप मेट्रपलिटनावबो 5 नलबारियावबो 3 गवालपारायावबो 3 काछाराव 2 जाबाय ओमफ्राय साउथ सालमारा काछाराव सासे मारिगावआव सासे लखिमपुराव सासे कामरुपआव सासे गलाघाटआव सासे बेनो बे दानियाबा जोंनि भारत हादराव दासिबांहाय बेसेबां जाना दङ बे बेमारजों साग्लोबजानाया 3819 माने 3819 सुबुङा बे बेमारजों साग्लोबजानानै दासिबांहाय दङ बिनि गेजेरावहाय दासिम एक्टिभ जाय मानसिया साग्लोबजागासिनो दङ माने माखासे प्लास माइनास दं नालाय दायो 3417 मानसियासो दासिम दङ माखासे 295 आरो 117 बे मानसिया थैबाय 107 माने 107 सुबुङा जोंनि भारत हादराव बे बेमारजों जानानै थैबाय आरो जों बिनि गेजेराव 295 मानसि 295 सुबुङा बे बेमार जानानै रिकभार जाबाय लोगोफोर स' गोबां माखासे सुबुंफोरा रिकभारबो जादों आरो गोबां मानसि थैबाय गासै टटेल बे बेमारजों साग्लोबजादोंमोन 3619 आरो बिनि गेजेराव दङ दासिबांहाय 3417 मिन्स 3417 आरो बिनि गेजेराव रिकभार जानाया 295 आरो बिनि गेजेराव थैनाया 107 स' 107 295 प्लास खालामनानै बिनि गेजेराव 3819 खौ माइनास खालामोब्ला 3417 मोनगोन आरो लोगोफोर बेसेबां जानानै दं दासिबांहाय स' लोगोफोर दासिम बुहुमावहाय 12,16,363 सुबुङा बे बेमारजों साग्लोबजानानै सिगां दंमोन आरो बिनि गेजेराव माखासे हामबाय बेयावहाय रिकभार जाबाय आरो माखासे थैबाय बे माइनास थालायगोन 2,53,694 सुबुङा रिकभार जादों आरो बिनि गेजेराव 65,694 सुबुङा थैदों स' 65,694 खौ प्लास खालामदो रिकभारजों 2,53,694 जों बेजों प्लास खालामनानै आरो बिनि गेजेराव माइनास खालामदो 12,16,363 स' बेवहाय बेसेबां माने माखासे जेसेबांखिनि थालांबाय बे दासिबांहाय सोलिगासिनो दं माखासे मानसिफ्रा दासिबांहाय साग्लोबजानानै दं फुरा बुहुमावहाय बे जाबाय 8,96,975 सुबुङा दा बे भाइरासजों साग्लोबजानानै दं दासिबांहाय आरो स' बिनि गेजेरावहाय USA आ मिथिखायो नोंथांमोना USA आव गोबां बारायगासिनो दङ दिनै USA आव दासिबांहाय 3,11,637 सुबुङा बे बेमारजों साग्लोबजानानै दङ दासिबांहाय टटेल मानसि थैनाया 8,454 USA आव थैबाय गोबां गिख्रंथाव जाथाय जानानै दङ आरो स्पेनाव दङ 1,30,759 बे सेकेन्ड रेंकआव USA थ' फार्स्ट रेंकआव जाबाय इटालियाबो 1,24,632 बे फुरा मैयाबो बेनो दाबो बेनो फुरा बारायगासिनो दं आरो चाइनायावहाय गोबां खम जाबाय मैयाहाय 1,500 मोन दिनै 1,376 ल'सै 1,376 ल'सै सुबुं अनजिमाया हामनानै बेसेबांल' दंसै दासिबांहाय सबसे माने मोजां माने हामनाय बे चाइनायाव जागासिनो दङ बाट माखासे सुबुंफ्रा बेखौ फेक निउस होनानै बुंगासिनो दङ नंखाय निउस होनानै बेखौ फोसावगासिनो दं बेसेबांसिम सैथो बेखौ दासिमबो जों मोननो हायाखै बाट बेसेबांसिम बेखौ मिटाराव बेखौ देखायगासिनो दं आरो दासिबां आं बेखिनिखौनो खोन्थादों आरो नोंथांनि सिगाङाव जोंनि बुहुमावहाय गासै 208 हादोराव 208 कान्ट्रिसाव बे भाइरासआ साग्लोबजाबाय मैयाहाय 205 खोन्थादों नामा 205 205 कान्ट्रिसाव ओमफ्राय दिनै नायदो मोनथाम कान्ट्रिसा दिनै एड जाबाय गोदानै होमबा गासै टटेल दायो बुहुमाव मोनबेसे कान्ट्रिसा साग्लोबजानानै दं मोनबेसे कान्ट्रिजों
माने बे भाइरासआ मोनबेसे कान्ट्रियाव 208 कान्ट्रिसआव बे भाइरासआ साग्लोबजानानै दङ गोबां गिथावना आरो गिख्रंथावना जोंनि आसामाव दिनै सासे बारायदों बेनो जाबाय काछाराव आरो बारायबावगोन जानांगौ दा आं भिडिअ आपल'ड खालामखांनायनि उनावहाय बाट दासिबांहाय गासै 26 सुबुं अनजिमाया जोंनि आसामाव साग्लोबजानानै दङ आरो जोंनि आसामा 17 रेंकआवनो दङ बाट जोंनि भारत हादरा गासै बुहुमावहाय 28 रेंकआवहाय जानानै दङ बिराद गिख्रंथाव स' आं बे बाथ्राखौनो माखासे खोथाखौ खोन्थानो सुबुं अनजिमानि दारैसो दै बे खोथाखौनो खोन्थानानै नोंथांमोनसिम बिथोन थाबाय खुलुमबाय स' भारतनि मन्त्रि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मोदीनि बुंनाय बोसोनखौ दाबाव हरनि 9टा बाजियाव आरो 9 मिनिट खुलुमबाय